Hello लोगोफोर आं दायो तेजपुराव थांनो नागिरदों गाबदोब्रा खनसे थांनायनि तेजपुर बाय बाय आं थांसै गाइस खुलुमबाय नै जोंना बिदाया थांसिगोन तेजपुर मानो थांनो नागिरदों तेजपुराव मानो थांनो नागिरदों एसे माबा दं मा दं खामानि जोंखौ गाना हांसो आरो औ खनसे गाबदोब्रा दायो लोगोफोरनि न'नि थांथ'बोबाय दायो जोङो टाउन गेजेर मोननांबाय नै ट्रेन स्टेसन मोनथारसिगोन थांगासिनो लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना भिडिअ हरबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आं लादों दायो आं सफैबाय तेजपुराव दा नै ओंखाम संगासिनो गेस फिसायाव नै ओमफ्राय दा नै दैयाथ' न' सिङावनो हाथाय हुनाय मानाय मोनजोबखायो नै बिदिनो बाल्ब मोनसे दङ फेन मोनसे नै जोंनिथिं नुगोन नै मैगं बानायगासिनो दं आं नै बान्दा कबि आलु दांबाय ओमफ्राय नै बिलाथि दहायनिमोन नै संनाय बेखौबो होफानोसै दायो नै नायलांबाय थादों नोंथांमोना ओमफ्राय दा आं बेयाव फैनायनि जाहोना जाहैबाय बेयाव साननैसो थागोन आङो लोगोफोर साननैसो थाना थांसै तेजपुर टाउनखौ एसे नायलांसै भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो जोबनायाव साबस्क्राइब लाइक शेयार खालामना होबानो जाबाय आरो ओमफ्राय आं दा साननैसोनि उनाव बै तेजपुर टाउनखौ आं गिदिंजोबना नायगोन मा दं मा गैया गिदिङो मा थिगानो बिथिं औवाबारि माबा दं आरो नै नायगोन आरो नै आं दसे र' बाहेराव बाथरुमखौ देखायनि माबायदि नै बाथरुमा बे बाथरुमनि लेट्रिन खिग्रा बेयाव खिग्रा बेबो खिग्रायानो मोनथाम खिग्राया ओमफ्राय बियो मोनसे नै दुगैग्रा बियो बेयाव गोसोबायदि आरो बेयाव लांथंफोरबो दुगैनो हायो बहुत अच्छा लगेगा जों जाबोर फैगारग्रा बेयाव थानो बिराद मोजां मोजां मोनदों बेयाव थानानै दैनि मानि जेबो प्रब्लेम मोनाखै आं बरिया आं बेखौ बुस्थुखौ मानो होदों हमनो मोनाखै आं बे दिरुंखौ नो खुन्दुंनि बियो माबा मोनसे जारिनायफोरसो दां फुरा न'खौनो सोरगिदिं दंजोबो नायलांजोबो बेथिं बेनिफ्राय लानानै ओइथिं थांनाय दोङो सोरगिदिं हेल' लोगोफोर दायो आङो न'आव थांफिननो नागिरदों बालिपारा स्टेसनाव दङ आं दायो नै दा नै ब्रिजनि सिङावसो दंबावो आरो नायनो हागोन नै बेनिफ्राय दा नै बेबो थांनो नागिरदों जों साथाम थांफिननो नागिरदों माने दाख्लै बय फैनाया जोङो ब्लेंकेटआनो थाबोदोंमोनलै ब्लेंकेटखौ लाबोफ्लाङासै जोङो बहुत गोजांदों गांसेल' लाना फैदों आं गांनै लाबोनो सानदोंमोन ओमफ्राय दा नै बेनिखायनो दा जोङो ब्लेंकेटखौ लाना फैनोसै हेल' लोगोफोर दायो नै आङो न'सिम थांगासिनो ओइ साला गारिनि लाइटजोंसो नुदोंमोन दायो जोङो गारि मोनबाय माने जोङो गारि मोनाखै गारिया थांजोब्बाय दायो साराय सयथा बार 7ता जासिगोन जोङो भारा थांनो लिंदोंमोन गारिया ओमफ्राय जोङो थाङासै दा जोङो नै सानैजों थाबायगासिनो सानैजों नै न'आव थांफिनबाय जोङो नै थ' गाइस दिनै भिडिअआ बेखिनियानोमोन गाइसफोर नोंथांमोना अननानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामना होदो